Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ। So friends, दिनै आङो आंनि इदिनो दुर्गा फुजानि खुलुमनो थांनाय बेरायनो थांनायखौ दिन्थिनो नागिरदों। So friends, आङो मालाबानो भिडिअखौ बानायखादोंमोन ओमफ्राय आङो एडिट्स खालामनो ओमफ्राय हगारनो टाइमखौनो मोनाखैमोन। बिनिखायनो आङो दिनैसो हगारबाय। So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। क्लिं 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 क्लिं। उठाने दुर्मति नाकिनिया नंदनकारिणी छोड़ो की हो जाए कि वो बोरी है पाका करे बहाए गाज्रि जादों। इमान मानसिमोन ओमफ्राय मोजांखौनो ब्लगखौ दिन्थिनो मोनदिया मोजांखौनो दिन्थिनो मोनदिया आङो। इमान भिरखा मानसिथार। रोल जादो रोल। Bye bye. Love you. Tata, love you too. Hey friends, so दिनै next day ओमफ्राय दा हर जाबाय। जोङो फुजा नायनो थांनो नागिरदों लोगोफोरजों ओमफ्राय नोंथांमोना आरो नायलांबाय थादो। So आं दा ओंखारहैनोसै ओंखाराखैनोखा आङो। Wow. Hah? Gue dia gue nih
बेयाव उथिनो नागिरदों जोङो बिसोर सानै उथिग्रोगोन उनाव जों खानै उथिगोन पारमिसन लाना मोनखाथारबाय जोंनियाव गाखोनो इसोर दा गाखोग्रोनो नागिरदों बेस्ट अफ लाक गिनो नाङा नामा ओइ जोंनि थाखायबो बासिना दोनबाय दे बिसि नाङा मेङाखै मेङाखै Ay, bilay ka dang, bilay ka. Bilay ka dang na. Alam niyo na nakan. Ay, mau udah kemana?